मामा खालामलाय नोंना केन्द्र सावना फिसा खालाम कपिराइट फैगोन नङाबा आंनावहाय बेखार मेहनत खालामनाय जागोन नङाबा आयै आथिङाव माथो लखि गैया फैदो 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 लोगोफोर फैदो दसे रायज्लायनोसैलाय जोंहा आयदै बोरै जाखो फैदो फैदो आगैमोन सोर सोर लाइभ फैदों जाखो आंनि लाइभआवबो फैगोन ना फैया जाखो माथो रावबो नुजाफैयासैहाय मारै जाखो बिसोरलाय मानसिफ्रा बहा थांजोबो बिसोरो सिरिनो 1 मिनट इसको मैं कैसे करता हूँ इसको इधर ज्वाइन करती हूँ शेयर और इसको अयो मर जाएगा इसको रोले ओइ नायदो नै आंनाव रावबो गैया मारै जाखो ना कमेन्टआनो शो जायाखै कमेन्ट शो जादोंथ' आरो आयु माबा गानसो खनफैबायहाय जोंहा जासुला गैया मा गान जालायखो बेलाय रेन्सखौ नोंसो खावना लांदों बाङा सिङा जाहैदों नोङो रेन्स खावनानै आरो अनजालुआबो रेन्स खाव पियार जासुलायाबो रेन्स खाव ओंख्रिया माबासो आगै जोंना दहाय साननि खुमब्राजों नाजों आरो भिन्दि एवनाय ओमफ्राय मामोनलाय मानदे एवनाय आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखै आवाजखौहाय रायलायनायखौ खोन्थाहरलाय जासुला ओइ जासुला थांजोब्बाय सासेल'सै अयनाय नोंसिनि रेन्सखौ लाखिखायाबा जानाय नङा दानो लाना खारफिनगोन नोंसोरो सुइसअफ जाजोब्बाय मानो थांफिनखो नोंसोरो आंखौ गारनानै आयै आवाजफ्राबा खोनादोंना खोनायाखैहाय ब्लुटुथखौ खालामसां आंथ' रेन्स गवाखैमोन मा बसना बोरै जाखो होनदों आंथ' रेन्स खावाखै मा आब' होनदों लाखिफिनबाय आङो लाइक हो दे मोनसे आगैमोन लोक्षिमोन दावदै गोमोमोन जासुलाया मुसुमिनाव दंहैयो जासुला मा मुसुमियाबो लाइभ होदों लाइभ होस्लाबलायबाय बेबो थोर आदै थाम्फैयाबो सोर खिफाया नों
कपिराइट फैयो आं होनायाव मानो नोङो मिथियाखैनो आङो औ दोनदो बाव फैजोबदो ज'नो मिथियाखैलै आङो नोंसोर लाइभ होनायखौ नायाखैनो आङो मौसुमि हा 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 दोङिना रागाया बुलायदोनो औहाय बुलाया आंखौ दाबाव र'जि नामा गाना आंबो बावा नोंखौ हाब गाना मोजांथ' नोंना आंबो मिथियाखैनो ए बिसि गोबावसै बेबा लाइभ होनायाबा आंथ' दासो होनाय ना मा ओंख्रि जाखो आब' सना ओंख्रिया माबासो आगै जोंहा खुमब्राजों नाजों दहयनि नायाबो नाखौ जानानै सुल' थादों खुमब्राजों ना सुजोंसो होनजायो आरोना ओमफ्राय दिंखिया औ मा एवामोनलाय मानदे एवनाय भिन्दि एवनाय आंनाव सासेबो गैलानो आंनाव खारबा जोब्बाय नोंनाव थायो मा ओंख्रि जाखो बेखौथ' खोन्थाखाबाय दासो थाथ'नो दे ओमफ्राय माथो सानैल' देखायखो आंनावलाय लाइकआबो साथामल' हरदों साब्रै साबा फैनायावलाय नोंसोर आंखौ ओरै थगायलाय खालामो लाइभ होनायानो नोंसोर आंखौ ओरै थांलाय खालामोलाय होनायानो ए बाव थाहां जाबाय आरो दहाय मुसुमिजों सानाव मेरला रायलायखाबायना आंजों फैदोलाय आरो दाना मुसुमि मोनाव ओंखाम जायो गाबोन सोर बल खेला नायो खाथिखा मुसुमिखौ ओंखाम संनानै दोननो थिन आंखौ दाबाव र'जि आंबो बावा नोंखौ गान खनहरबाय थाबायलै जोंहा गानखौबो बेखौल' रोंखायो आङो ससेल' बोरो मा सिरिथार लागाव जोबोद गोथाव गान खननाया गोथाव ना ओंख्रिया गोथावलै आगै अनजालु आगै अनजालु नों बबेनिमोनलाय खोन्थाहरलाय जोंहा आगै नोंखौ बावबाय आङो बाहानि मोनथाय जोंहा आगै अनजालुआ मुसुमिया आंखौ बखिदों दहय गावनि लाइफआव थाङैनि ए होमबालाय थांदो होमबालाय दा बखिजाबावगोन नोङो अनजालु आगै नों बाहानिमोनलाय खिथाहरलाय जोंहा एनार आगै मा ओंख्रि जाबोखो जासुला मा ओंख्रि दाउ बयलार दारि गाबस्रें खेथि बोरैथो नोंनोलाय लायथां फुनना होनोसै आं उफाय ए गैला खारजोबलांबाय रावबो गैला गथ'फ्रा हारसिङैल'सै आङो बिदि होननानै मिथिबा लाइभखौनो होथारा आङो आंजों रावबो फैला दाना आगै अनजुआ दा खोन्थापारानि अनजालुआ दा खोन्थापारानिसो नामा अनजालुआ थांबाय नामा हेल' अनजालु where are you from नै मिनिदों
जासुला खिसुला जासुला नोंना दाउ ब्रयलारा गैला मोननैबो गोथाव औ चिरां खासिकत्रा आयो जोंहानि आगैया जोंनि खाथिनिसो माथो गसाइगाव खाथिनि खासिकत्रायाव थांबा हाबबोनांगौ आरो गाबोन जोंहा क'क्राझाराव सोर माबा नायनो फैयो मा होनोमोनलाय बल खेला फुटबल सोर नायनो फैयो मुसुमि बिमोननि न' खाथियावलाय मुसुमि बिया दखान हैयोनो खाजा जालां मुसुमि बिनि माबायाव दखानाव जोंहा एनार आगैया थांबाय नामा आयु मानसियानो खमथार दिनै आइजासुला खनसे बेरायनानै फैलाय सोर लाइभ होदों थांलाय नायलाय होख्रांना फैजोब सालाफोरखौ थांलाय कमेन्टखौनो हरा उन्दुनोसैसो आङो बिदिबा गानसो खनसां दसे रावबो गैया मुंबो गैया मा खालामनानै थानो जासुलायाबो जेबो होनहरा एनार आगैयाबो जेबो होना थांबायसो खोमालाय अनजालु आगैयाबो जेबो होनहरा आयु रागा सोंबाय नामा मा फेर हेफेथे जालायलायखो जोंहालाय जासुलायालाय हाथाय माबा जालायलायनायलाय मेगन थेफाफा जालायनाय रागा सोंबायनाय माबा होननायखौ मा होनामोन इउटुबाव बेरायनानै फैनो थिननायखौ आंखौ जोंबायसो हनै सोरलाय फैदों नायथां होननाया फैखाबायहाय नै जोंहा जे नार्जारि आगैया फैबाय नै गाबोन बल खेला नायनायाव नोंसिनाव ओंखाम जाहैगोन आङो जे नार्जारि हेल' वेलकाम मेरे एलबी में स्वागत है जेमार बा मालाय फैबाय नै दहाय सोर साना बे अनजालु बसुमतारी लोगो जादो ओइ अनजालु आगै लोगो जानोनो नोंहा जे नार्जारिजों जे नार्जारि आंनि ब्लगाव खावना लांदों नोङो फैनो आं नायनो हानाय नङा न' मानो नायनो हानाय नङा जाखो ग्रुप प्रडाक्सन लाइक डान मेम थेंक इउ लाइक देने के लिए मा ओंख्रि मोनजाखो ओंख्रिया दहाय साननिसो नाजों खुमब्राजोंमोनलै ओमफ्राय माबा मानदे एवनाय भिन्दि एवनाय हाला टिकेटमोन नोंहा टिकेट मोनदों नोंहानो थाङालै आं ओरैनोसो होनदों बोरायखौबो हगारजाया बाव सिख्लाफोर फैयो मा फैयो सिख्लाफोर फैबा बलखौ नायाबालानो बल खेलाखौ नायाबालानो सिख्लाफोरखौसो नायबा जारला जायोना जे सालथे आयु हाबाब होनदों नै अ माइ गड होनदों मेमनि नाम्बारखौ मोनबाय र' आं सासेयाखै ओंख्रि आब' सेवाखै ओंख्रि आब' सेवाखै फ्रिजबो गैजाया नालाय खादा खोबनानै दोनबाय आरो मा बार गनायनि सालथे जासुला मा ओंख्रिनो ओइ जासुला मा ओंख्रिनो आंनोबो खिथायाखै नोङो दहाय ओंख्रिखौ जासुलाया ओंख्रि खोन्थानायाव इन्टारेस्ट गैयालै ना जासुला जानायावसो इन्टारेस्ट सालथे जासुला मा ओंख्रि होनदों जे नार्जारि टिकेट मोनबाय नोंहा गाबोन नायनो जे नार्जारि अनला दाउ बा ओंख्रियालाय मासे गोथाव जानायलै जोबोद खामानि दं खामानिया जोबनो थाङा नाय सिख्लाफोर फैयो बिदियावनो नोंसोरो सिंगेलैनो थानांसिगोन बिदियाव डाबलासो थांनानै
ट्रिपल जालायलांबाय डाबल खायासो थांनानै नोंसोर सिंगेला थाङा नालाय डुएल खाया थांनानै ट्रिपल जायलाय लांबाय सिंगेलफ्रा थाङा खामानि मावबायबायनोनो गोथाव सालथे होनदों आंनाव लांफै आब' फैसा नांगौ हा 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 आयु हरमारोबा दे नाम्बारफ्रा हर आं फन हरनि खय हाजार हरगोनाय हाब बिदि मोनथ'योबालाय बिराद मोजां राखि लानानै थांगोन गाबोन समफोरनो आब' मोनबाय होफैग्रा दं मानसि आंनि ब्लुखौ लांबाय आं ओंखारनोसैसो नै जे नार्जारिनिखौबो लानोसै ब्लु स्काव आंनि र' अनजालु गोजादो औ हरगोन आब' हरगोन नाम्बार हरदो दे खय हाजार हरो बेखौल' खिथाहरदो ओमफ्राय नोंगुमैखौ लानां गाबोननो बिरलांनानै लायनां फैसाखौबा हेल' मेडाम गुड मर्निं एडभान्स गुड मर्निं लोंबा फेखायो लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ ब्लु थानाया जेबो जायालै आब' जेबो जायाबालाय होफिनसै दे ओमफ्राय सोर बियामोन पियाज जासुला ओइ जे दिल मयथर ब्लु टमाट ब्लु ब्लु हो दिसे ब्लु दिसे मा जाखो मानसिफ्रानोथ' एफा खम दीपाली देवी नॉर्थ ईस्ट मंजली लाइक दैट थैंक यू दीपाली वेलकम मेरे चैनल में मतलब मेरे एलबी में आपको भी स्वागत है कैसे हो खाना बना हो गया क्या दीपाली देवी अब कैसे हो प्लीज बताइए नो वीडियो गैया आं वीडियो गैयानो मालाय जोंहानि अनजालु फंबाया आं गाबोन 7टा AM निफ्राय 7टा PM सिम खामानि दं बा मालाय बेस्थ' होनदो जेमारगौबा दसेनो थांबाय दा इमान गाज्रिखा खावब्ला नुजाफैनानै थांबाय दीपाली काम जॉइन दीपाली आपको जे नार्जारी बुलाया है प्लीज ज्वाइन हो जाओ नेट गैया आंना अखा हादों दे मेडामनो अखा हादों ओमफ्राय बे आइडिजों फैबाय आरो नों माबासोना जेमारसोना लोंबा फेखायोआ आंबो थांनोसै नामा हाला उन्दुनो ओंखारबाय ना मा जाखो मालायनो ब्लु होबा गोरिब जाथारगोन खोमानो मिथिया मानसिफ्रा लाखियो नालाय आंबो सोलोंबाय मानसिफ्रालाय माथो ब्लुखौ हरा ओंखायनो आंबो सोलोंबाय आं नङा मेम सोरथो बेलाय लोंबा फेखायो कौन है मेन आईडी को बताओ नाम बताओ मेन आईडी का मिनिदोंसो आं आब' हा सोंदों आरो आहाबो हालासो आइदि मल्डार बायदि आथिंखौ आंनाव होसिनबाय दीपाली सना जादों दा नोंनि जार गुस्थि फागोला खालामबाय नोंनि फालि सना आं मिन्थिया मेम बेखौनो सोंदां सोर होननानै लोंबा फेखायो सोर नोंलाय दा माबार दा फै आंनि लाइफआव आब' खयथायाव दा फैलायलायनोलाय 12थायावसो नामा आं
ओंखारनोसै आब' सना अके अके सना आगै लाइक होनांगोन आं मोनसे आगै लोखि दावदै गोमो नङा गोमबोर सिंसों अ आबौ ओइ आबौ बा मालाय सर्ट फिल्म फैगासिनो अके नेनानै थाबाय दे नोंनि सर्ट फिल्मखौ हो हो बल्डार बायदि आथिं सोरनियाबा नंगुमैनि आरो सोरनि जाबावनो आरो आथिं नाहोगासिनो आंखौ गावनि ओमफ्राय आथिं नानायाबो आंनावसो थिखोबावदों आयु मानि दावराव होनफैथारबाय नै नेहाया आयु मानि दावरावनो हनैहाय दावराव जालाबाय थादों पियार जासुला मोना जेमार मोना जे नार्जारि मोना लोंबा फेखायो मोना दावरावथार दसे थाना होनोसै आं लाइभ दोनाबालाय बोरै थांनायहाय आगै नोंनियाव आंबा खैथासिम जायो आब' नेहा फैदों गाबोन फुटबल नायनो आब' नेहा फैदो गाबोन माबा फुटबल नायनोनो लाइक दान थेंक इउ सना नेहा एन मुसाहारि होनदों नै आब' आंनि लाइफआव मानो फैया नों आयु दाखालि थाङाखै फख्रि देखायदलाबायनाया सोरमोन बेलाय आं थाङाखैमोनबा नोंनि फख्रिखौलाय सोर नायनोसै होनलायलायनाया आङो बे फख्रिखौलाय सोर नायनोसै होनलायलायनाया आङो सोरमोन जेना आगै जा अखा हादों ओमफ्राय बे खनसे थाङाखै जे नार्जारियाव माबा जिजिर ना बोरैबा होनो होननाया नोंनि नामखौ खनसेयाव खननै ना बेसेबांबा थांबायना आङो खननै ना खनथाम बावबायसो आङो आयु हाबाबनो हा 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 ओमफ्राय पियार होनना मिनिबाय आरोना निहा मुसाहारि बार अखा फैदों नामानो जे आगै आं टाइमखौनो मोना होनदों नेहाया खेरानि मानसि टाइम मोनो गाबोनसो न'आव थांगोन साख्रि मोनबाय नेहाया जासुला खेरानि टाइमानो गैया बेहा ओइ आबै जोंनिथिं अखा हादोंलै आबै दा हाखांबा फैगोन आं र' दे फिसौ दे लै देनो देलै दे होनबाय नै दाना बावनानै गावना जासुला होनदों नै दिफालि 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 सना मेसेन्जारनि लोगो सर्ट फिल्माव मयना अफिसियेल दं ओइ मामा जिमार आं नोंनो ओरैबायदि माबा खिथाहरगोन आरोना नोंसोर बे फार्स्टआव लादोंमोन ना दाया सोरनि ना बोरैबा बेबायदि टाइपनि आरोना नों माबाखौ नोंसोर दानबानो जाबायना आरो स्क्रिप्टखौ नोंसोर दानदो खिन्थु आं खिथाहरगोन आरोना मोरै माबानांगौ बिदि नोंसोर लानो नामा हा जेमार खोन्थाहरलाय आंनो गाबोननिफ्रायसो लोगो मोनबाय थासिगोन दे खिमोन होनदों आरोना आयै सोर फैखो होनदां सोर फैखो SB क्रेसन फैबाय जोंहा नै हाय आब' सना मा ओंख्रि जाखो खुमब्रा ना दहयनि आयु बे मबाइलाबो बोरैबा जायोहाय नै सेरलाबायो फाग्लासो मबाइल गोदानबो बायना हरा नालाय जासुलाया एन सना मा खबर नेहा नै नोंखौ सोंदों खेरानि बा होनदों आरोना गाज्रि सना नोंहा मा गाज्रि जाबाय थायो नेहा सनायालाय जोंहानि नेहा सनायानो दा मा गाज्रिल' जायो मोजांखौनो खोनाफेरा आङो बिनिखौ खबरखौ अके मेम खोन्थाहरनो अके आङो माबागोन हो खिथाहरगोन मा होनो जेनेबा आं नाजानायगोन आरो स्क्रिप्टफोरखौथ' आं लिरनो रोङाना
बोरै बोरै लिरो खालि आं नोंसोर बेबायदिल' बानाय आरोना आं खोन्थानाय बायदि जेनेबा घटनाखौ आं खोन्थाहरगोन आरोना बेबायदि खालाम होननानैहाय ओमफ्राय नोंसोर बेयावहाय मोजां गाज्रि कारेक्ट खालामनानै दानबानो जाबाय स्क्रिप्टखौ मिथिबायना जे माराखै मानोनि हासनानो जार गुस्थि निहानि जार गुस्थि दानि जुग होनदोंमोन दानि जुग होदोंमोन मा दानि जुग होदोंमोन मा दानि जुग होनदोंमोन बुजियाखिसै आं देहामुसारि आं दहायनो मोनथिदों अखा बार फैदों होननानै नोंहालाय मिथिखागोन ना दायना नालाय जासिलांबाय बुंनो हाया एस सनानो बुंनो हाबावासैनो नै हावाइसेनाखि अ नोंगौ नामा जासुला होनदों हनै जासुला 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 गिन्द्रा बे कमेन्टखौनो हरा गावस्रा आं बायो बिदिखायनो खाफाल गाज्रिहायनो खाफालाथ' गाज्रिहाय नेहा आंनाबो होनबालाय अखा हाबाय नै माबा बै भेन्टिलेसनखौ माबा ना हासिगोनथ' सोर सिखारनो दाहाय दानि जुग सर्ट फिल्मखौ फार्स्ट होदोंमोन होनदो ए जायखिजाया बे मामा हिन्जाव थाखानानै अफिस स्टाफखौ गोसथोलायनायाब्रा बेखौसो होनदां बिबुंथि नोंनि हिन्जाव जालायलायनाया बिबुंथिया आं आइ मोननावसो दंफैयो ए सना गाबोनसो न'आव थांगोन ए रौखा ना आब' गुस्थियाना बिना गोजा जा दावलुर खिबु बायदि नेहा नोंनि गुस्थिखौ जारौ दावलुर खिबु बायदि होनदों जे नार्जारि लाइक डान चेक जे नार्जारि शायद चला गया होगा जे नार्जारी अगर मेरी लाइव में है तो कमेंट कर देना प्लीज तुमको दीपाली दीदी ने सपोर्ट किया है तुम भी बैक कर देना इसको प्लीज ओके मैम नों खोन्थाहर आं लिरख'गोन ओके मंजुलि सना आंनि नाम्बारखौ बोरै मोनजोबखोथाय ग्रुपआव लाजिबाय आं हरदों सरि दे आं हरदों नोंनि नाम्बारखौ आय सरि नेहा नोंसिनि गोरोन्थिमोन मेम नोंनिसो गोरोन्थि बेखौनो होनदोंना आङो सोरनि गोरोन्थि होननाया दहाय माबा थुखैग्रायाव फै थांखोब्रा गनालाय नोंनिसो थोस एस सना होनदोंनो मिनिबाय केन्द्रा मामा मिंख' मोनबाय नोंनिसो गोरोन्थि ना आंनिसो जाखो होननायसो जाबाय जाहोना मा दंमोन नोंखौनो आंखौ रायबाय आरो माथो आंनिखौल' सोनांगौ बेलाय नोंनिखौबो हरना होदां आं मौसुमिनिखौबो हरना होदां ब्लू दो ओके जी ब्लू दे रहा हूं मैं दे दिया बारिश हुआ है रे इसलिए वेंटिलेशन बंद कर रहा हूं मैं
साला जासुला थांगोन लागाव नोंनिसो गोरोन्थि ना आंनिसो जाखो जाहोना मा दंमोन जाबाय आदै वाट्सएपआव SMS हरला बायगासिनो आसोलफोरा आंगायलायबाय आङो बिसोरो दहायहाय जेएमआरआबो आंखौ सिनायाखैमोनब्रा आंनि नाम्बारखौ लालायनानै आंनावहाय मेसेज हरबायब्रा बियो ओमफ्राय आंहा नायनानै सिनायबाय लिंक हरनायखाय जेएमआरसो आंखौनो सिनायाखै नों होनबाय आंसो होननानैहाय थुस बिदि जायो एन मुसाहारिनि नाम्बारखौ हर आंनो एक्ट्रेस लानांगौनो माबायाव दङ ना बे ग्रुपावनो दङ जेएमआर एक्ट्रेस लानो नेहा नोंखौ नेहा सना मानो गाज्रि नोंना हौवाया अना मा आगै खारसन फैदो दाबो लाखिगोन आङो आयै नेहा सना नोंखौ बर'आ खारसन फैनो थोनबाय नै गावनियावहाय नोंनि बोराया अनाबा नोंखौहाय डाइरेक्ट अपेन चेलेन्ज नङा द्याट्स आदा अखाफोर मा ओंख्रि जानानै फैखो मारै दं खबर सबर रिसा आगै मा ओंख्रि जानानै फैखो खबर सबर मारै दं हाय बे मेथाइखौ दा खनखा सनानो नोंगौ लाइक डान थेंक इउ रिसा मा ओंख्रि आब' ओंख्रिया माबासो आगै खुमब्रा ना दहयनि ओमफ्राय एन बर' आयु माला ब्लुखौ खावना लाङामोन बेलाय दिनैसो फैदों नै एन बर'आ र' मोरै जालायखोब्रा मबाइला नै गेजेरावनो थाबथाना थालायबाय आं मबाइलखौनो दुखु मोनथारबाय आंनिखौ एखे जाया मबाइलानो एन बर' दिनैसो फैदों बिसिबा गोबावनि उनाव आं मोनाखै माथो मेम नेहा नों ग्रुपनिफ्राय ओंखारबाय नामा जेएमआर होनदों दालि ना भाजासो माब्रै दं आगै खबर सबर मोजाङैनो दं दा आदा अखाफोर थांखो ना माखो अखाफोर मुलुग खाम सोरबा फैनोनो रिसा सना नांगाब हरबाय हनै एन बर' हेल' होनदों नै नेहा सना मा ओंख्रिनो रिसा सना नांगाबदों नै हाय आब' मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जाहैबाय मामा खुमब्रा ना दहयनि ओंख्रिसो बेजों जादों जेएमआर नोंलाय मारै दं रेनु आगै खबर सबर मारै मा ओंख्रि जानानै फैनाय मोजाङानो दं सिस्टार जोंना ओंख्रिया दालि आलु भाजासोमोन मिरामिससो दिनै मा बार दिनै सुक्रुबाराव मिरामिस जायोनो माथो आदा अखाफोर मुलुग मोनहालाय एन सना माथो गाबखोनो एन सनाया दुखु आंखौ सोना होब्रा आब' ग्रुपाव नाम्बार हर नाम्बार एन बर' लोगो जा दे होनदों रेनु ग्रुपाव जाय थानो गोसो नाम्बार हरनानै हो दहायसो खुलिदोंदां ग्रुपानो ना मैयामोनथाय मैयामोन दहाय फुङाव रेनु मा ओंख्रि नों हनै जोंहा रिसा आगैया सोंहरदों एन बर' लोगो जा दे होनदों जय गुरुसो बियो औ जय गुरुगोन जोंहानि आदा अखाफोर मुलुगा अदालगुरिनि ना बियो
एस बर' खामनो लिंहरदों हनै एन होनदों एन होनदों एन एस बर' खाम आयु माबा प्लेबो होनानै दोन आयु नै दाना अबावबासो थांबाय फैखाबाय आंना बोरो फाग्लिहाय आखाइफ्राबो बबाव सेरलाबायो फाग्लिहाय आखाइफ्राबो बबाव सेरलाबायो अबेहाय हरनांगौ आब' नाम्बारखौ बेयावनो हरब्रा जि लाइभ फोसावदों नोंगौ सोर होदोंथाय दे ब्लु खालामना अके जोंना केम्पआव रबिबार बुधबारावल' बेदर मोनजायो बिस्थिबाराव दाउदै ए माथो खालामनो आरोना नोङो माबायाव जानाया मेसाव जानाया बिदिनो जेखौ होयो बेखौ जानांगौ जानानै फैयोना ओमफ्राय एस बर' लोगो जादो होनदों होनदों सोरखौबा आदजोंसो होदों आयु आदजोनसो होदोंनो सोर होदों बेबा मा लिरनाय जाखो बेलाय आं बुजियासै बेखौ एम बर' फैबाय जोंहा नै रेनु आंनि लाइफआव नुजा स्रोनाल' फैयो नामानो रेनुखौ रायफैबाय हनै रेनु काम 7 आईडी से 7 आईडी किस के पास कितना आईडी है एन बोर के पास 7 आईडी है एक्सचेंज कर लीजिए ठीक है गावदां ओइ र' बोरो मानो डिलिट खालामखो बोरो स्क्रिनशट खालामनो नागिरदोंमोन आं दासो थोर जावलियासोहाय बेबो एम बर' नों आंनि कमेन्टखौ नायाखै होनदों ओंखाय रागा जोंनानै फैबायनो एन बर' फै होनदों एन बर' एम बर' ए सना रं नाम्बार जानोसै र'नो गैया नाम्बारखौ माला दानखो र' जाबाय सोर ग्रुपाव जइन जानो नाम्बार हरबानो जाबाय सिगां जम्मु काश्मीराव बेदर आसारसो मोनजाहैयोमोन आयु खम गोथाव जायो बियो आदा मुलुग नङा होमबा एन आंनो हर दे होनदों आंनि नाम्बार आब' होनदों लाबाय स्क्रिनसट मारिबाय आं नोंनिखौबो ग्रुपाव सोनांगौ नामा जाखो एन बर'निखौलाय रिसा सना आंनि नाम्बार लानो एन फै 7जोंनो नै एन बर' 7 आइडि जों लेंहरदों जोंहा रेनु नार्जारिनावबो 7 आइडि दंनो होनदों लोगो जानोसैनो सोर लाइभ होदों फालाय मानसिफ्रालाय आं एसे नायनि दे र' नोंसोर सिरि माबा कमेन्ट हरथ' अनजु फैदों नै ओमफ्राय मौसुमियाबो दाबो दोनगाखै ओमफ्राय निथुमुनि दं ओमफ्राय नियार बेथ' माबासो बिदि दं आयौ मेला मानसि लाइभ होदोंथ' आरो सोग्रावलायजोबनाय गावजों गाव
र' रिसा सना 1 मिनिट नों मा जालायखो अबाव थांनो नागिरखो हर दे रिसा आंनाव दङथ' बिनि नाम्बार आं हरगोन दे नोंनो नेहा आं हरसै बेनो रिसानो नाम्बारखौहाय जानोलै मोजांमोन नाथाय लकेल बायदि टेस्टि मोनजाया बेदर आसारखौ सोरबा बानायनानै होबालाय गोथाव बिजनियावसो नुदोंमोन आं सानसेखालि आदा अमा बेदरनि आसार मिन्थिबायना ओमफ्राय माबानि आसार आरोना अमा बेदर बोरमा बेदर गासिबो बेदरनि आरो नाबो दं ओमफ्राय बयेमसे गोरलैयावनो 100 थाखाब्रा बयेम 10 थाखानि बयेम गोरलै गोरलैयावनो फाग्लासो दरसेसोल' दंदां बाव ओमफ्राय जाया 10 थाखाना माने 100 थाखामोन जानायनाय जायाखै आरो नुदोंल' रिनु माबा रिसा होनदों दे रेनु आं खालामबाय दे होनदों रेनु नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंहा एस बर' क्रेसना गैया 860 रिसा सना लादो थाब होनदों आंनाव दंखायोलाय जाम्बि नों बिनि रिसानि नाम्बार आं दा हरगोन लाइक होबाय दे नो थेंक इउ गोमसार अफिसियेल लाइक होनायनि थाखाय आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय थेंक इउ थोद मा रं नाम्बार जालाबायनो होनदों होनबा नै नेहानि नाम्बार नांगौबा हनै माबा नाम्बार हरगासिनो नेहाया काम प्लिज होनदों सोरखौबा लेंहरदों बिब'बो बिनानावबो लाइभ होखायो नामानो औहाय बिब'आ आलदा बिनानावा आलदा नों ला दे होनदों नोंल' दे होनदों सोरखौ होनखो रिसा दे होनदों नेहा सिस्टारखौलाय बयबो फसायो औहाय नेहाखौ बयबो फसायो रेनु बालाबो लाया नोंखौनो रेनुखौ ओंखामबो संनो रोङा नोंनो ओहो ओंखाम संनो रोङैखाय रेनुखौ लायानोहाय जोंहा गोमसार अफिसियेला लेबेल मा ओंख्रि जाखो होनदो किसको लेबेल बोल रहे मैंने ही तो किसको बोला है रे होनदो दालि जहल बयलार मेवाइ गोखै सोरखौनो ओंख्रि खोन्थाथला हरखोथाय नै बियो मैंने तो कौन बे होननायसो जानोसै आयु मा कफियावलाय मेगन गोनांलाय गथ' रिसा सना आं दाननोसै होनदों दाननोसैनो एस बर' आं खालामबाय दे आंनिखौबो वाट्सएपआव एन सनानिखौ होनदों दे बेखौ बुजियासै आब' मन्जुलि थैब्लाबो नेट नाङाखै आंनानो एनार्जि बिलिं मा जाखो थाल गैयै उन्दुग्रा आब' मन्जुलि दे दा हरना दोन वाट्सएपआव एन सनानिखौ अके दे एन बर' स्टार खालामदोनो एन बर' स्टार खालामजेनदो दोनो साबर लालायनाया दरा फाङाखिसै नोङो बार बारदोंना बायहेरायाव एस बर' बेक हर होनदों रिसा मा ओंख्रि मोनलै होनदों नै जोंहा नोंखौ होनाखैलै बाल होनदों नायु आरे जोंहानि जासुलाया थांबाय नामा गोमसार फाग्ला आंबो थैबाबो नाङा नोंखौनो आयु थैबाबो नांबावानो फ्रियाव मोनबाबो लाया रेनुआ जेनेब्ला ओरै जाबायनो रेनु दुनियावनो रावबो गैजोबलालायनो बयबो हाबा जाजोब्बायनो गोमसार अफिसियेलल'सोलायनो
नोंहा बेजोंनो लायाबा उफाय गैथारालायनो होनबाथ' लानांगोन ना नों उफाय गैया थैब्लाबो लाया आं गोमसार होनखाय होनदां जाम्बा नोंगौ मैया रेनु मा होनदों मा जाम्बि जाम्बि होनलाबाय थायो नोंलायनो आंखौहाय र' अबाव थांखोमोन आंनि फरायनाया इनार ट्रेभेलिं लोगो दंना गैया आंजों आं खारनोसै खोमा सना मानो थांनांगौ जालायखो इनार ट्रेभेलिं आंजों लोगो दंना गैयानो रेनु गोमसारनि गदाय जानोसै नामानो ट्रेभेलिंआ हनै सोंहरदों एन बर' खालामना होबाय आंनो नै जोंहा आगैया फिटनेसा फैबाय नै हाय फिटनेस वेलकाम मेरे एलबी में प्यारा सा छोटा सा लाइक दीजिए कौन लाइक नहीं दिया है लाइक दीजिए प्लीज मेरे टूटा फूटा हिंदी को लाइक कीजिए एन सना दा हरथोंसै दे होनदों अके आं हरगासिनो दं दानो नै साहाबो फुदुंनो रोङा नों रेनु यय बिसि होनना हा होनदों आरोना इनार आंनो नाङा बिना मौसुमिसो गदाया होनदों मौसुमिसोनो बेना गदाया गोमसार आं नोंजों दंखायो होनदों सोरबाफोर गारि ड्राइभार दङब्ला आंनो ड्राइभार नांगौमोन गाइस ट्रेक्टर सालायनो ना बलेर' पिकआप सालायनो ओइ मिंख ड्राइभार नांगौनो ट्रेक्टर सालायनो ना बलेर' पिकआप सालायनो खाथिबा सालायजागौमोन ने खय हाजार बेथन होनो आदा अखाफोर ओद बोरायखौथ' होननानै सा बेखार थाबाय थायो बे ओइ लेबेल माथो होलायाना नोंनो माथो होलायाना नोंनो आयु सोर लेबेलनो बेलाय होनब्लाबो नागारा आंनो बे गोमसारखौ नांथारा होनब्लाबो नांथारा आंनो बे गोमसारखौ रेनु हा होनदों रेनुआबो हा होनदों अके चेक खालामनि र' इनार ट्रेभेलिं होनदों जोंहा क्रेसना गैया मा होनदों आंखौ लागोन ना लाया रेनु आंसो फसायबायलै नोंखौ नै दसेनो नेहाखौ फसायो दसेनो रेनुखौ फसायो मा जाजोबखो नोंसोरलाय नेहायाबोथ' सिंगेल ना बेस्रा नेहाखौलाय सोर लानो नेहायाबो सिंगेलसोथ' रिसा सना आंनि नाम्बारा मन्जुलि सनानाव दं हरनोसै नै दसे थानानै आंना य'आनो बेसे मोजां होनदों नै रेनु हा होनदों एनार हा रिसा एनार जोंना ओंख्रिया थारुन ना दाउदै मामलेटसोमोन नामा होनदों गोसोआव गैबावला आरो ओंख्रिखौनो आं ग्रुपनिफ्राय ओंखारबाय मेम नों हर नाम्बारखौ अके जागोन दे सोरनि नाम्बार बियामोनलाय नोङो नेहानिमोन नामा दे दा हरगोन दे नेहा मा होनो हनै जेमारा नोंनि नाम्बार बिदों एक्ट्रिस लानोनो नोंखौहाय बर' सर्ट फिल्माव खामदों गोमसारा मा होनदों जोंहा रेनु लागाव बङाइगाव होनदों रेनुआ मा होनदों एस लागोन होनदों एसखौ लायनो नेहा सना होनदों ट्रेभेलिंआ दोद रिसा आंनि ओंख्रिसोनो गावनि ओंख्रिसोनो एन बर' दे हिरदो रेनु य'खौ लेंहरलाय आंनि फिसायखौनो आयु आरे नोंनि फिसायखौ होनदों आंनिसो होनलायलांबाय आंहा गोमसार लागाव कलकाता होनदों एन सेभेन आइदिखौ हरदो एन बर' होनदों नै दे होनदों है य'आ एमबियानो थाब जोबथारोनो 320 होनानै नायो बियो थुटा फुटा को गावसिबाय खर' लाइभ मे अके थेंक इउ हा रिसा अके होनदों रेनु नों सोना हरनो हाया एमबि य'नो मारै गेमखौ हारसिं रायलायबाय थायो नोंलाय जाम्बा बायदिलाय गेमावलाय अनलाइन गेम थांबाल थांलाय एस बर' आइदि हरदोब्रा होनदों एनार नों नामा प्रफाइल फट'आ होनदों एनार बे प्रफाइल फट' दोननाया नों नामानो नों ने रेनु होनदों
एनार आंनाबो दहायनो 100 जादों सोलाबखे यनो हरनो सोलाबाखै यनो हरनोनो बालाबो सालाया बेल' दामायाव आं मासाव 70,000 मोनो दामफारावनो आयु मालाय गोजानसो जायो सिस्टार आं मोजां ड्राइभार मोनबा जानाय लोंनाय फ्रि 15,000 होयोनो आयु जोंहा गोजानसो जायोहाय आदा नङाबा आंहाबो फंबायानो ओरैनो दंमोन बोरायखौथ' न'आवनो सालायखायो जाहैबाय बोराया फंबायानो ओरैनो दंमोन बोरायनि लोगोफोर मेरला ओरैनो दंमोन बिदि गोजान ना रिसा येस होनदों एन अके आंबो हरगोन दे होनदों एन बर' हरदों आंबो हरसै होनदों रेनु होनदों नैबेहालाय मा हरामोन बाल एनार होनदों आब' रिसानो हरग्रोदो दे एन बर' होनदों रिसा गोमसार थेंक इउ अमित फैबाय नै जोंहा अमित दैमारि आं फैदोंमोन हाबनो हागोन ना लाइभआव अके वेलकाम मेरि एलबिम वेलकाम दैमारि नोंथां देलाय बाल अके रिसा सना एन बर' लोगो जादो दं र' रिनु हरगोन नोंनोनो आदै आं माबा र' दे र' नै लाइबानो होखावगासिनो दं लाइबा बाय सोरनो हरनो थिनासै मारखौ खावगासिनो नै बिसोरो र' अबेहाय थांखोमोनथाय आदै अबेसिम थांखोमोन दङ रिनु हरगोन नोंनो आं फैगोन नैबे थांबाय रिसा आगै नोंनो माबा फन नाम्बार हरबाय आं निहानिगाव जे एम आर ग्रुप नोंनोबो हरबाय दे एसना हरदो बेसे आइडि दं दिनैसो नोंनि लाइफआव औलै दिनैसो एफा गोबावनि उनाव आयु गथ'आ दावराव जानानै सिखारबाय आयु बोरै जादलाबायखो बेयोलाय बोरो नै मा र' बेलायनो आयौहाय मबाइल मा सेरबा मा नाङो नोंलाय मा जालायखो मा नामखौबो फराया नाम फरायनांगौ दे अके रेनु अमित मा खि जाखोनो मा ओंख्रि जाखोनो अमित आदा अखाफोरा होनदों राव फाग्लायाबो कररपतिनि मालिकआबो दामफार ड्राइभारनो 60,000 होफेरानो
मालाय माबा खोमा गावसिनि न'नि खोमा रिनु मा ओंख्रि जाया होनदों हेल' आब' गुड इभिनिं मिक्सार बय खबर सबर मारै दं आगै खोन्थाहरदो ओमफ्राय जोंहा होनदों हेल' माबा अमा खिसोमोन आरो अमा ओंख्रि आं मौसुमिनाव हस्पिटालाव दोनहैजोबनोसै 90% थांबाय मेंख' ना थांफिनसै दे नोंबा दा फाग्लिया जाथारगोन बे बहा खारखो होनना अके दे थांदो दे थाब दोननो थिनदो बेखौहाय दोननानै फैनो थिनदो 90% थांबावबाय माला आंनिया नोंस्रा मा ओंख्रि जाया आरो रिनु होनदों रिनुआ होनदों गोथाव दे अमित होनदों आरोना दे दाबो थाथ'दो फिसौफोर आंहा बुरिबाय मेगनफोराबो जाला फिसौफोर होनदों नेहाया रिनु होनदों दालि बयलार ना बाथोन होनदों रिनुआ होनदों दालि बयलार ना बाथोन जे दहायना अमित ओमफ्राय जेया जे नार्जारि ब्लेंक अमित होनदों गोथाव रिनु होनदों रिसा मोनबाय होनदों नोजोर आब' मा खबरा बिदिनोसै आगै मोजां गाज्रिनि गेजेराव दं नोंहालाय मारै दं एन बर' लोगो जादों एन बर'जों लोगो जानोनो जोंहा जे नार्जारिया होनदों एन माथो हराखैनो होनदों अखाफोर सिस्टार गाबोननि फुटबल गेमखौ नाया नामा नायथ'लालै आदा फिसा उन्दै दंना आंहा ओंखायनो आङो एथ' बिहिर बाहार जागोनाव थांनाय नंला आरो आं फुटबलखौनो बुजिया मारै जेनेबा गेलेनायफोरखौनो बुजिनो नागिरा आरोना हौवाफोरनि खेलाखौ बांद्राय फुटबल क्रिकेटआव एसे इन्ट्रेस्ट दं ओमफ्राय फुटबल बायदिसिनायाव बारा इन्ट्रेस्ट गैया आरोना बुजिया नालाय गेमखौ बुजिबासो इन्ट्रेस्ट मोनोना नोजोर लोगो खालामदेनो नोजोर आगै जोंहा आरबि मिक्सार बयजों लोगो जानोनो अन बर' ल' जादोनो एन बर' लोगो जादों होनदोंमोनदां ल' जादोंनो एन बर' माथो हराखैनो एन बर' माथो सापर्ट खालामाखैनो लाइक दान गुड नाइट बाय अके मोजांनो नोंना खैथा दं रेनु सना आइदिया आंनि मावजि सनानो आयु मालाय बा मालाय एस बर' लोगो खालामदे नों 13 सना नोंनालाय होनदों मन्जुलि सना प्रदिप फैयाखै नामा सना होनदों नेहाया फैयाखैथ' सना जावैसोआ जोंनिया गैया आरबि रिमिक्स ल' जादों लोगो जादों होननाया ल' जादों जागासिनो दं बेना लिरनाया 6 आइडिजों फैदेनो आरबि मिक्सारजों 6 आइडि दंनो मोनथामल' सनानो मोनथामल' दंनो आरबि मिक्स हर दे हर होनदों रिसाया मा होनदों रेनु आंसो बेसे हरखो होनदों रेनु खयथा हरखोनो आरबि कमेन्ट हरना दोनदों नोजोरा आरबिया मा होनदों रेनु स्टार खालामदे होनदों आब' ब्लु होलाय होनदों अके देदिया गोमसार सना हाय होनदों मौसुमि फैबाय नै गोमसारा थांनो होननानै थांबायमोन ना नोंनाव जानोलै आब' रिसा नोंजों समान हरदोंमोन जायखिजाया होनदों खयथा गोसोआव गैलानो नेहाना चेनेल दङमोन नामा नेहा चेनेल दंखायोना बेनो ना एन मोसाहारि ब्लगानो चेनेलखाना बिनि नेहाना चेनेल दङमोन नामा चेनेल दङथ' ना नेहा 1K जाबायना दाखालि दे आरबि मोनसे मबाइलजों स्टार्ट खालामनि आं हरबाय था आं नोंबो होनदों मामा अखाफोर होनदों 7था हरदों नामाथाय रिनु होनदों बावबाय आं होनदों रिनु हाय होनदों अखाफोर मुलुग मा नाम नेहा सिस्टारनि चेनेला बेनो आदा आङो ब्लु होनानै होनि नों थांबानो जाबाय नेहा मुसाहारियाव थुयोबानो मोनगोन थांदो थुयदो आंबो हरदों खोमा
बेसेबां रिचार्ज हाय मासुमि होनदों आयु बेहालाय मानो बाव थादलाहैखो आंनालाय नैबेयो बेनो अखाफोर एन मोसाहारि ब्लगानो होनदों रेनु बाखिया गाबोन हरनोसै दे होनदों गोमसार फैयाखै नामा रेनु गोमसारा गावखौनो नागिरनो होननानै थांदों नोजोर खालामबाय दे चेक खालाम नोजोर आगै आर बि मिक्सार बया नोंखौ सापर्ट खालामबायनो नागिरदो गोमसारा थांबाय मौसुमि होनदों फैदोंमोन आरो बिलाय सोर मौसुमि जाखोलायनो बे गावनि आइडि मौसुमिजों फैयाखै बे आइडि नाम्बारजोंहाय हाय रिसा सना होनदों अके खांख्राइ जोला फैबाय नै खांख्राइ जोला अके रिसा होनदों आरो बे नोंनि भिडिअ प्ले जागासिनो खांख्राइ जोला हाय रेनु रागासो ओंखारबायहां उन्दुनो ओंखारबायहाय आंहानो उन्दुनो ओंखारबायनो बेयाबो सिजायबाय नेहा सनायाबो हाय नेहा होनदों नै खांख्राइ जोलाया नेहा थेंक इउ विनार बागै लाइक होनायनि थाखाय आंखौलाय सोर सोर लाइक होनाय आयै सुद्द'थाल'नो सोर सोर लाइक होआखै लाइक होद' थाबैनो दसे थानानै नेहानि चेनेलखौ चेक खालामना नायगोन र' दे नायदो दे दसे थानानै आं हरखाबाय अके अखाफोर होनदों खांख्राइ जोला मा ओंख्रिनो खांख्राइ जोलाया सोरखौ सानदों नोंसोरलाय माबासो एनार नेहा मा ओंख्रिनो लाइक दान आब' थेंक इउ अके नेहा सना होनदों रिसा मा ओंख्रिमोनलाय होनदों रिसा नोंस्रा मा ओंख्रिमोननो गोसोआव गैलानो खांख्राइ जोला दैयाव थाग्राया रिसा मा ओंख्रिमोनलाय होनदों बोरोबसिम थांखोमोन फरायनायालाय आंनालाय रेनु 6 आइडिजों अलखासो नों खालामाखैबा खालामदो दे होनदों खांख्राइ सना दालि जहल बयलार मेवाइ गोखैसो गोखैना खारै रिसा मा ओंख्रिमोन बे थांबाय आरो बे मिक्सार आं खालामबाय दे आंनिखौबो खालामदो होननाय जादों आरोना गोदान दङबा लल' जादो दे लल' जानोनो लल' नोजोरजोंहाय एस बर' होनदों आर बि माथो आं अलखा जोबसो होनदों अल लोगो दंखाजोबोनो सोर सोर आंनि ब्लगखौ लाना खारजोबखो जोंहानि पियार जासुलायाव बाव थांखो एसक्रेप बर' फेसना थांबाय नामा थांबायबा लाबाय ब्लगखौ जे नार्जारि आगैयाबो थांबाय गाबोन बल गेलेनाय नायनो होननानै रेनुहाय मा खालामदों होनदों आर बि आंखौ खाजोबसो नोंजों होनदों दाखालि आं एलबि होबा हरगौमोन नों आंनो होनदों हरदोंमोन नों आंनो थाङाखैलै आं दिनै गाबोनसो थांगोन
थाङाखैना आगै दङ थेंक इउ उन्दुबाय मौसुमि नोंहालाय होनदों दिपालि सना र' दिपालि माने नेहा सना नोंनि जारौखौलाय फाग्लि खालामबाय नोंनि सना होनदों ने आदा अखाफोर मुलुगा गान खनदों आरोना उन्दुबाय मा ओंख्रि जाखो रेनु होनो आंहा टिकेटखौनो मोनासै बखेलाखौ होनदों टिकेट मोनासैनो ट्राय दे मालाबा मोनफिनगोन आगै एस बर' खालामबाय दे होनदों टिकेटखौ बिसोरो बिदि होनो नाङामोन जाखायाखै बिसिनि होनाया जाय गोसो हाबनानै नायथोंना फ्रियाव सोखादों माने टिकेट होलायनांगौ ओमफ्रायबा बुलाय बुसि दावराव दावसि खालामलायलाय मानसिफोरखौहाय एस बर' खालामबाय दे होनदों लोगो खालामबायनो लाइक दालि ब्रयलार ना बाथोन नोंसिनालाय मौसुमि होनदों मालायफ्रा मासे थायो 50 आइदि खाम होनदों आइ एम हेपिया माबासो होनदां बिरफुंगुरसो होनदां जोंहा जुमाय फेना स्ल' खननाय साइससो खोनादों आब' गाना जोंना अमा खिसो I am happy 1K coming I am happy 1K congratulations होनदों आं थांदोंमोन क'क्राझारावनो गोथाव मौसुमि होनदों मौसुमि क्या एलबि दोनबाय होनदों नै गाबोन कन्ट्रल खालामनो नङा बिसोरो बिदिखौ गोथाव नङालै आं जानोनो बायो न'आव रेनु 1K बार खालामदो 3 लसैनो आइ एम हेपिजों आंहा लोगो दंना गैया नायदों दिपालि सना नोंनि जारौखौलाय आइ एम भेरि हेपिया सोरलै गैयाना एलबि होजोबदों बयबो बेनोथ' जादों दादाबाव आं एनारसो हाय आइ एम हेपि ल' जादो दे आंजोंनो ल' जानोनो रेनु 1K खालामदो बयबो रेनुखौ 1K जानोसै नामा नै लोंबा फेखायै फैफिनबाय दासो जादों दा खम जारला होनदों अखा हागाबाय गोमबोर सिङाबाव कमेन्ट हरदोहाय लाइक होखैबा लाइक होदोहाय होननायसो जादों दास मौसुमि सोर बेलायनो जानो नायदो सोरमोन बियो मन्जिरा मा ओंख्रि जायानो मौसुमि मा ओंख्रि जाया मन्जिलासो होनबाय आंखौ आयौ नै सोरनावबा लोंबा फेखायोनावसो थांलाबायबाय सोरबासो नामा बेलाय मौसुमि नङादां एलबि दोनाखैदां मौसुमिया बैयो सोरबासोथ' बियो दासो जादों दा खम जारला होनदों मौसुमि सोर बेलाय सोरबासोगोन मन्जिला मा ओंख्रि जायानो ओंख्रिया खुमब्राना हाग'बायनो हागावबाय
गरम दों बिबि ब्लक 01आ रेनु आइ बहानि माइ एलबि मेन नायबाय बायनानै मेंबाय आं मालायनि एलबि नायबाय बायनानै मेंबाय आंनो नोंबो होदो आगै हायोबा मुसुमि नाब्लेनो मुसुमि नाब्ले नङाहाय बे सोरबासो दोनबाय मुसुमिया लाइभआबो बेनो होमबालाय नोजोर मुसुमिया लाइभसो होगासिनो बि नङानो लोंबा फेयाथ'नो नों सोरनो हनै मुसुमि सोंदों खोन्थाहरद' सोरनि सापर्ट आइदि खोन्थाहरद' रेनु आं खालामना होबाय आं सना फर आइदिजों सना आंखौबो खालामना होदो होनदों आंबो लाइभ होगौलै सोर नायनो आंनि लाइभ होबालायनो दिनै दाहोसैब्रा आं नङानो सोर नोंलाय खोन्थाहरदो मुसुमि लाइभ होगासिनो र' आंबो लाइभ होगौमोनलै सोर नों मुसुमिया फेखायाथ'नो आं थांगोन र' लोंबा फेयो होनदों बेनोथो आबै बेनोलै आबै होनदों रेनु थांबाय नामा होनदों जानो माखो रेनु माबा सोर सोर दं दा बे मुसुमिया सोर होनदोंथाय खिथाहरद' एनारसो होनदां रेनुआलाय सोरबा माने बेबो इउटुबारलै आदा गोदान रेनुआ आंखौ गिनानै खारबायनो आं दाय होखांमोनना आब' आं दाय दहाय होखादोंमोन ना आब' माया र' नों सोर मुसुमि होनो बेबा मुसुमियाबा सोर बोरे 1K जानायफ्रा नाया एलबि जोंनिखौ नाया जाबाय आंलाय माथो मेरला मानसिनाव थाङो 1Kल' जानानै लाब गैयालै आगै आसल भिउसआसो आंनाथ' भिउसआनो फैया फिसा बागदावलायनाय खिफिबाय माबायदि मानसि बेलाय गेसावनो बे मुसुमि गावदांलै आबै नङा दां एलबि होदोंनो मुसुमिया नायलाय नायनो बहा खिफिदों गोमबोरसिं गेसावनो नायग्राया नायखायो औ बेनोथ' आरो लोंबा बियो आंसो आइदिनो लोंबा फेयोसो आंनि आइदि गोमबोरसिंसो होमबालाय जोंना आर्मि केम्पआवनो बिल्डिंआवनो सिगिगासिनो दं दासान्दि माबायदि सिगिदों सोदोब होदों नामा
गावनो खिफिदों मालायखौसो बुंदों ने आबौनो नोंबौवा खिफिनानै आं लोंबा फेयोसोनो उल्थासो होनदों आरो लोंबा फेखायो होनदों जालायबाय होनदों बिबि नोंबौसो खिफिदों आं टेन्ट'नोसै टेन्ट'दो आंबो उन्दुनो ओंखारहांस्रावबायसो दिपालि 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 सना नोंसोर थांजोब्बाय नामा आं गोमबोरसिंसो आं सानखादों नों गोमबोरसिं होननानै सिख्ला मोदै दं बे होनदों सिख्ला मोदाय दं बे होनदों नोंगौ खोमा बिल्डिंआनो ख्रें ख्रें गाबना सिगिबाय थायो सोरबा थैदों खोमा बे बानायनाय समाव आदा सोरबा थैबाबो बिदिनोलै नङालै आबै होनदों बे गावदां र' नों बे गावदां र' नों होनदों बे गावदां बावदां र' नों मा बुजियासै गोमबोरसिं सयला बिउनो हनै I love you नुबाय नै गोमबोरसिंखौहाय देसा आथिंखौहाय माबा खालामलाय ओरैहाय ओइ आथिंखौ बेलथायसाय आं नङा मोसुमि गावदांसो आबैनो आंनि गोमबोरसिं सनाखौ रावबो मेगन नोजोर दाहोखानो माथो लाइटबो दोनाखै होनो लाइटबो दोनबायबो होनो नायाखै जाबाय गोसोआव गैबावला दहाय नाना होनायखौ नादों बेखौबो नादों उफाय ओरैहाय 200 बे नैबे बेनो नुहुरखाबाय आङो बेनो नुनानैसो फुनखादों मौसुमिया लाइभ दोनबाय आबै दोनमारबायसो आरो आइदि मा आं अबहाय दोननांगौ बे स्पेडखौलाय हायाव दोनहर दा बोरैबा गोलैबा आंनि दाय गैया खिन्थु आइदि गोनां आयु मबाइलाव मानो गाखो सोरनाव दं खोन्था हरदो मबाइलावलाय मानोथो गानांगौ नै नों मौसुमि होनदों आङो गोलैनानै बायजानो गियो मालायनि ससमा फिसाखौ होसिनबायहाय हौवाया नै नों मौसुमि लिंहरनायखौसो सिनायखाबाय आं होनदों नै नों मौसुमि नोंनि लिंहरनायखौनो सिनायखाबाय आङो लिरनायखौनो सिनायखाबायनो बिबि आंनाव दंमोन होनदों ओइ मन्जुलि आं गोमबोरसिंनि हिनजावसो आं मौसुमि नङा मौसुमिसोखा होनदो लोंबा फेखाय मौसुमि ना बि दंदेरो बि नङानो माने आइडिजों फैदों बियो आइडिजों मिथिबायना नोजोर बेलासि खाथियाव नुवाखै मेगना
दुङाखै मोसौनि बि दंदेरो बिना होनदों माने आइडिजों फैदों बियो आइडि गोदान खुलिनानै बोरो मौसुमिनि कमेन्टखौनो नुवासैलां आबैनो बाय बायनो अके बाय बाय आदा अ होनदों आंबो दोनखानोसै दसेल' थानोसै बाबुआ मोदोम बुंस्रों जोंनियानो एसे आयु अबेनि मैस्रोम मानबायबोखोलै बिसिनावलाय मौसुमिना 10टा सापर आइडि दं 10टा खालामना जाबावबायसो 18टाल' जादों लाइकआबो आं गोमबोर सिंनि हिनजावसो आं मौसुमि नङानो मौसुमि नङानोहाय गाव गोमबोर सिं आबौनि हिनजावसोनो गैला खारजोब्बाय खारजोब्बायथ' खालांजोब्बाय लोंबा फेखायो खोन्थाद'नो मा सोङामोन नोङो बिबि ब्लग माबा खोन्थानो थिनदों नै लोंबा फेखायो जालायखो मौसुमि नाब्ले होनदों जौ बथल लाखालायबावदोंसोलै दा होख्रेम आरो नोङो फिसानावहाय फिसाखौ गोबालायथारदों माखौबा बिबि आंनाव दंमोन बाय नों हरजोब्बायनोसोमोन ना मा होनखो आइडिखौ गोमोरसिङा हाबा जाखानायसो आंजोंनो आयु हनै गोमबोरसिं मोननाय नंला नोङो बिदि आवग्रिनानै दोनजाबाय थाबा थाम्फै अरनानै मानसि थैदोंनो थाम्फै अरनानै बिदिसो होनना लोंबा फेखायो होनदों लोंबा फेखायो सोर जौ बथल लादों आबै नोंखौ होनदां नों लोंखाथारनायसो बे नों लोंनायसो बियो सोर जौ बथल लादों होननाय ओइ अनसुलि खोनादोंना अनसुलि बे नाब्लेया आंखौ हिनजाव मोनहोनाय नंला बियो बेखौनोथ' होनदां हिनजाव मोनखाला नोङो थालिर बिफां गायग्रोखानांसिगोन नोंखौ जोङो दाख्लि माबाजों नोंसिनि गामियाव थांदोंब्रा गोमोरसिं नों मामाया नोंबावा बेजों लानानै थांदों ओरै गलादाङियाव थांजायोना माबाजोंहाय ओरै खासियाबारि ओरै माबानानैहाय खासियाबारि बारबो नांगौमोन नामाथाय ओमफ्राय माबाजों हाबनांगौमोन ना आगसिजोंहाय बेखौ माबेलाय होनो बुरा सारा होननानै खोन्थादों बुरासारा सानबाय आङो गामिखौ सोंबाय आरोना आङो बे मा गामि होननानैहाय ओमफ्राय बियो बुरा सारा होननानै खिन्थादों होमबालाय गोमबोरसिं आब'मोननि गामिसो बियो सानबाय आं थगायोथ' थांजायो
बे जौ लाबाय दै आंखौ नुवाखै नों आबै दाउदैसो जादों नोंगौ। हाय आनै नो हाय मा ओंख्रि जाखोनो? ओंख्रिया माबासो सनजय जोंनिया दहायनि खुमब्रा ना। गोमबोर सिंआ हाबा जाखानायसो आंजों बोरायबाय बे नो गैला नों गोमबोर सिं लावबाय। आं हाबा जाबाय आबै नोंखागौना। नोंनि मबाइल नाम्बारखौ हरलाय गोमबोर सिं सना जिउनो। आंनिया आं फैयो लोगो आनैया आं फैनाय लोगो लोगो उन्दुनो ओंखारबाय नामा आनैनो? आं दहायनिफ्रायनो उन्दुनो ओंखारगासिनो दं। बेबे बिदिसो होनदों। ओइ अनजालि खोनादोंना अनजालि? नोंनि साम' ओंख्रि संनाया नैसोनसै। आंनि हिन्जावनावनो आंनि नाम्बारानो गैया हनै आबैनो खम जारला। मबाइल बेटारि गैया आनैनो। आं उन्दुओंखारबाय रायजो रायलाफोर आं उन्दुओंखारबाय सोरनिबा लायबा हाबैदो सनाफोर लोखिफोर दावदै गोमोफोर जिरख'नायफोरा जा उन्दुओंखारबाय। गथ' साथामनि बिफा जाबाय बे गोमबोर सिंआ गैलालै नोङो आबौ। सेस ताल बिफाङा फाक्काखा नोङो। सोरनिबा लायबा ज' हाबैदो दे आं जा उन्दुनो ओंखारबाय दोननोसै नामा? 10%ल' दं अके दसे थाना लाइक होनानै थांदो दे। हा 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 होनदों। ओंखाम जादोंमोन आं सनानो। चार्ज होनोसो नायदों चार्ज होनानैसो नायदों सेसखासै एननासो खोमा फैलाव। आयु कमेन्टआ खनसेम बारलांबाय बोरै अफाय थांखो? आयु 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 मबाइला जालायबाय नै आंना बोरैबा बोरैबा आयु पापिया। लक मारिना खेवफिननांगौमानि जाया बिदिबाथाय। लाइक दान थेंक इउ। आरबाय आब' अके थेंक इउ लाइक होलां एन नेहा नासो फैबावबाय हनै नेहायासो खोनाफैबावबायनो। मौसुमि आं गथ' साथाम लाबाय गोमबोर सिंआ सानैल' गथ' लागोन होनदोंमोन गोमबोर सिंखौ मैया। अब्लासो गोमबोर सिं सिख्रि दौलायदो मबाइल लाबाय स्क्रिन सोलायदो औहाय सोलायनांगौ। आं उन्दुनोसै आं उन्दुनो ओंखारबाय बाय बाय सि इउ टुमर' उन्दुदो सना उन्दुनोसै आं बाय बाय आं जा उन्दुनो ओंखारबाय। ग्रुपाव रायलायहैदो ग्रुपाव बैयाव ग्रुप दङना मोनसे आं बिराद उन्दुनो ओंखारबाय आरोखि ना। सनाफोर लोखिफोर गाज्रि मोननो नाङा। जा उन्दुनो ओंखारबाय आं गोदोनो।